Prasarongni birman tai kaglanglia anihai mangpli kasapega ningbai mok mongoi koroksa brazil rangri krini bagai sakham nogo sak naijagui maya aboni bai bisi tham bisi broi kai tongo aboni bagai hasteni joto maya ganang lukurokno koimong rikha bono je mansak khoksa khoknai khaiye je mansak chuba churna bagai Katina assembly moroni hoiteno finally amai mongno turi ide sini DWF YDF gobangma borok khai joni Krengba hospital jono tui sopai jak boni sopai mani pore sini Krengba hospital gobangma boni test rijak baire bo boni gobangma test khlai tongo o test khlai nani baina जों दिनै जे सुबमानिनो जों कइलानो सुबाजाक आबनि बायनो जों ताबो दिनै एडिसि हाफंनि कइनाय बनो कसा आरो सुबासुर एवं लुकु रंगो सुबासुर बनि गाम ट्रिटमेन्टनि बाय जोंनो साइजखलायनि बाय जों जत लुकु रंनि थानि जों कइमु दं बोर्ड जागानि 39 एसेम्बली सिन्धु पाथर साग्रापारानि बनि मंगलाय आबाय माव अरो डक्टर फुनं माने यागला तामो रोगी हिनी साय माने साका डक्टर डक्टर नो फुनु माने यागुलो न डॉक्टर सागा जे माने एकटा टिउमार हमनाय ने एकटा सस्पेंशन खलाय हाय बनो बनि टेस्ट नि बागै और 10 टा टेस्ट रजा और 10 टा बिसि 8 टा न इ हॉस्पिटल न खाइमाय के बायदे 2 टा खाइनाय के आबनि बायनो जों लुको रंनि थानि कइनाय जे बर खूब गरै फेमिली एवं बर अन्तदैनो आबनि बायनो लुको रंनि थानि जों कइमु तंनाय जे बरनो कसा हेल्थ खलायै बनि जे इ अवस्थानि हयते परित्राण मानानि बाय जों एडिसि हाफांनोबो एवं चिनि आरो गोबांमा जा चिनि दफाना हामजानाय ससाइटि रंना हामजानाय तंनाय जों बुंनि थानि कइमु तंनाय इबोंनो कसा सुबासुरानि बाय अबनि सिखांके कोनो डक्टर बा साखाम नगरगत लाङि फुफुनुक जाका आमतै साखाम बर आगेनो फुनुक जागिनि सागो किन्तु जों मियानो खबर मानाय जों मियानो थांखा जत मिलिनायै एवं मिया थांमानि लगे लगेनो जों डिसिसन लाखा माने जों दिनै खेरेंबार हस्पिटालाव दैखायना होनो दिनै जिनि तरफतै जों दिनै फार्स्ट माने खेरेंबार हस्पिटालाव दौ अरो डक्टर फुनुक माने यागलो डक्टर ताम हनि सागा हामनाय दे बा अब टेस्ट खाइजामन डक्टर नायमान परे हामनाय दे देनि सागा अरो गोबांमा टेस्ट जा दङ ओ टेस्टनि उपर डिपेन्ड खालायनो डक्टरक सागो टेस्ट नायमानि उपरनो डिपेन्ड खालाय जा किसु स्टेप लानायनि सागो किन्तु बर एकटा आशा छ जे टेस्ट फुल रिपोर्ट सबाय हलाय रोगिनि एकटा इनभेस्टिगेशन माने परे ना हामनाय नि सार रोगिनि मुंके बराव रोगी सामान्य के ताक जरते डॉक्टर टी माननो जोंनो साइड दङ रोगिनि मुं सॉरी रोगिनि मुं आबाय मं निनि सिनि मुंके अनि सिनि मुं मनिन्द्र त्रिपुरा 39 एसेम्बलिनि मुंनि पार्टी प्रेसिडेन्ट